खुलुमबाय गिबियावनो आङो मुस्रि नीलकान्त गयारी बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि। जोंनि बयनिबो आंगो, जोंनि आंगोनिबो आंगो गोदान बोसोर एबा रंजालि बैसागुआ सौफैबाय आरो बे गोदान बोसोर एबा रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव दुलाराय बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनो जासिहरदों। दुलाराय बर'फोरजों लोगोसे बुहुमाव थानाय गासैबो सुबुं माहारि, बुहुमाव थानाय गासैबो दाउसिन दाउला, जिब जुनार, बिफां लाइफां, दैमा दैसा गासैनिबो मददजों जाहाथे बुहुमा समायनासिन जायो, साबसिन जायो, बेनि थाखाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। आरो बेजों लोगोसे मिजिंथिदों जोंनि दुलाराय बुहुमाव थानाय बर' फिसाफ्रा जेरावखि थाया मानो बिथांमोननि फैबाय थानाय सान, बिथांमोननि फैबाय थानाय इयुन गासैबो मोजां जायो। जोंनि समाजखान्थि, जोंनि रांखान्थि, जोंनि राजखान्थि, जोंनि सोलोंथाइ बिथिं गासैबो बिथिङाव जाहाथे जों जाफुंसारनो हायो। जोंनि अनजालु अनजालि फरायसाफोर, जोंनि आबादारिफोर, जोंनि राजखान्थिगिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि बिबुंगोराफोर, जोंनि मावसोमनानै जाग्रा गासैबो जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव आलो गोजोन जिउ खुंनो हायो, जाहाथे बिथांमोना मोजां देहा मोननो हायो। बेनि थाखायबो बर' थुनलाइ आफादनिफ्राय नैबे आंगोनिबो आंगो रंजालि बैसागुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो मिजिंथिदों जों जायखि धोरोमखौ फालिया मानो, जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय आफा बोराइ बाथौ, जिसु ख्रिस्ट सिबियारि बा ख्रिस्ट धोरोम सिबियारि बिथांमोननि थाखाय जोंनि जिसु ख्रिस्ट, जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि थाखाय जों मा गोहो, गासैबो धोरोमनि जोंनि जायफोरनिखि आनान गसाइ, बिनान गसाइ बिथांमोना मदद खालामगोन बेखौ मिजिंथिदों आरो मिजिंथिबावदों जाहाथे जोंनि बुहुमाव बा जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, गोजोन खौसेथिया अराय सम गोजोर जानानै थागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि हारिखौ बड'फानि जि सिमां मोनसे गेरेमसा हारि दानाय, बे गेरेमसा हारि दानायनि फारसे जों आवगायनो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।